14 नं चिरांदुवार आस्राबारि प्राइमारिनि सिङाव पूर्व गलाजार गामिनि मोनसे केथलिक गिर्जा बिथांमोना 45टा नखर दङ। बे 45टा नखरा दिनै मोनसे समाव बिपिएफमोन। बिपिएफजों थानानै बिथांमोना खुनु डेभेलपमेन्टखौ मोनैनि थाखाय दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि जा जौगाथाय बे जौगाथायखौ नुनानै बिथांमोना गावसोरनो गोसो खुसिजों जोंनि पार्टिनि दैदेनगिरिफोरखौ आरो आंखौ लिंहरनानै दिनै जयेन जादों। गिर्जा बायखांनानै बिथांमोना ज' जानानै दिनै जोंनि इउपिपिएल जयेन जाबाय। खोब गोजोननाय मोनदों। बिथांमोना आगोलनिफ्रायबो बिराद स्ट्रंलि बिपिएफनि सापर्टारमोन हिसाबै माबोरै जौगानायखौ मोनगोन बेखौ नेबाय दङमोन, खिन्थु 17 बोसोराव जेबो मोनैनि थाखाय बिथांमोननि खुद्रिनायखौ जोंनि सिगाङाव खोन्थाहरनानै दिनै गोसो सोलायनानै बेलथायबाय। दा जोंनिफ्राय बेखौनो बिथांमोनखौ बरायनाय जाबाय। सार, इउपिपिएलआवहाय रायजो राजाफ्रा जगदान जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। इउपिपिएल सरकारा नोंथांमोना माबा मोनसे ट्रिक्सफोर बाहायदोंमोन? जेबो टिक्सनि खोन्था नङा, मोनसेल' टिक्स। सरकाराव थानाय बिबानगिरिफोरा बा जाय सरकार बे सरकारनि गुबै थांखियानो जादों जौगाथायनि सायाव मैखोमै खामानि मावनाय। आरो जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा बिपिएफआ जेसेबांखि सोंखारिथों, बिथांमोना जे 17 बोसोराव जेबो मावाखै बेखौ जोंनि बे थांनाय 2 बोसोरनि खामानिनि गेजेरजोंनो रायजो राजाफ्रा दिनै नुनो मोनदों। आरो बे 2 बोसोरनि गेजेराव बोसोरसेखौ जोङो कभिडनि थाखाय गोबां टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय जोङो जौगानो हायाखैमोन, खिन्थु बे लास्ट 1 इयाराव 22-23नि जा बाजेट, बे बाजेटनि गेजेरजों गोबां रायजो राजाफ्रा मावनायनि जा सिन बेखौ नुनो मोनदों। नंखायनो लैहोर लैहोर बिथांमोना रायजोफ्रा बिपिएफ सापर्टारफ्रा जोंजों बाहागो लाफैदों। बेवहाय टिक्स बाहायनायनि गोनांथि गैया। आरो टिक्सआ बेनो, जोङो रायजोनि रिप्रेजेन्टेटिभनि दायथ'आ जादों रायजोनि थाखाय मोजां खामानि मावनाय। सार, प्रेस मुसाहारिया बुंदों नोंथाङा हाखौ होआखै, सरन बसुमतारिजों होदों होननानै। बेनि सायाव आं प्रेस बसुमतारिखौ बेखौसो बुंनो नागिरबावदों। दा प्रेस बसुमतारिया मुसाहारिसोमोन नामा? प्रेस मुसाहारिया मोनसे बाथ्राखौबो बुङाखै, माने बै बिपिएफनि दैदेनगिरिफोरा जे 15,000 हेक्टर साहा बागान बानायनानै दङ, बेखौबो फेरेंगानि आखाइ दङ होननानै बुंबानो जाबाय। मानोना लाजिनो रोंनांगौ। गावसोरो जुदि होग्रामोनब्ला दिनै इउपिपिएल दोलोनि सरकारनि समाव मानो होखो? बावैसोनो जोङो आरो होनो थांबावगासिनो दङ। बिसोरो रायजोफोरनि सिगाङाव गावसोरखौ क्रेडिट लाबोनो थाखाय दिनै अखा हाखांनानै खफ्रि हमनायनि मोनसे बाहाना खालामनो नागिरगासिनो दङ। गतिके मा रावजों बुंबावगोन? माखासे राव पलिटिकेल डायलग बाथ्रा बुंनोबो बिथाङा आंनिनो मोनसे समनि लोगो। मानोना जोङो मोनसे आफादनिनो बिथांमोनाबो दैदेनगिरिमोन, जोंबो मोनसे आफादनिनो सोद्रोमामोन। गतिके बे बेलायावहाय जोङो मोनसे प्रिन्सिपालजोंनो फैनाय हिसाबै बुंबाय थानो उसुबिदा मोनो। खिन्थु सैथोआ मा बेखौथ' रायजो राजाफ्रा मिथिदों। रायजो राजाफ्रा बिपिएफखौ नागारनानै जोंनि खाथियाव फैदों।